नै Bodoland Agri Allied Export 2023 आबादारि मेला बेयाव जोंहा आबादारिफोरनि थाखाय जागोन बियो भिडिअआ नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेयाव माबायदि एगजिबिसन दिन्थिदों आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बिदि डेक'रेसन खालामदों ओमफ्राय दायो आङो सिङाव हाबलांगोन नायलांबानो जाबाय बिदिनो गोबां डिपार्टमेन्ट वाइसआव जाहा फैदों नै आङो दिन्थिलांनो नाजागोन नै जाहा नै बियो नैजि नैबेयाव जोंहा मुगानि आरो इन्दि हि मोनगोन गोबां नोंथांमोना सोरबाफोर लानो गोसोबा नायफैनो हागोन नै मोजां दामि दङ दाम होबाव এইবিলাক प्राइस दाम আছে जानो गोबां बायदों आरो गोबां दामि दङ आंबो लानो नाजागोन दिनै लाथ'ला गाबोनफोर लासिगोन आरोना आरो जोंहा गोबां दङ नैबेयाव जोंहा नैबेयाव मा मोनो बाबु बेयाव ग्रिन टि आसार ग्रिन टि न गोबां मोनो आरो न दिनै लाथ'ला गाबोनफोर लासिगोन न आङो भिडिअसो खालामदों एसे दिनै गाबोन फैगोन आरो जोंहा नैबिदिनो आङो दिन्थिलांदों नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नैबेयाव जाबाय जानायनि मुवा मोनगोन आरो बेयाव ओमफ्राय जोंहा नैबेयाव हानि मोनगोन नै अरिजिनेल बेरे बिदै ना बिटिआरनिफ्राय कभार खालामनाय ना जोंहा एनजिअसोथ' एनजिअ फार्मारफोरखौ माने एनकारेज खालामनाया जोंनि थांखि ओमफ्राय बेफोर सब फार्मारनिनो जेनुइन प्रडाक्टस जास्ट जेनेबा सासे आबादारिया माने बटलिं पेकेजिं लेबेलिं खालामनायनि एसेबां आइडिया गैया थ' बेफोरखौ जोङो एनकारेज खालामनानै बिदि खालामनानै होयो आरो नैबे आखाइनि मेनुवेल प्रसेस ओमफ्राय नैबे मेसिनारि ओमफ्राय नैबे डाइरेक्टलि बे क'क्राझारनिफ्राय सफैनाय ओमफ्राय नैबे बाक्सानिफ्राय सफैनाय ओमफ्राय नैबे अल कालेक्सन ओमफ्राय जा मबाइलआ नैबेयो आखाइजों बनायनाय प्रसेस नैबायदि थायो सार नैबे दाख्लै 25 तारिखसो प्रसेस खालामनाय नैखौ ओमफ्राय नैबे अरिजिनेल हानि जायो ओमफ्राय नैबे दै दा बेखौ दैखौ फुदुंनानै 45 डिग्रि सेलसियासआव दोननांगौ होमबाना बे सिनि जायोना दा थान्दा बोथोराव बे गलियो थारमाने माने जोंहा भुल धारनाया मा माने जोंहा बे अरिजिनेल हानिया सिनि गोनां होननानै जों सानो जेरै सिनि खायो खिन्थु बे नङा जाय सिनि बायदि जायोना बिसोर अरिजिनेल हानि बे बुस्थुआ मानोना जोंनि टेम्पारेचारा नर्मेला माने बेरे मोदैया लिकुइड थानो थाखाय 45 डिग्रि सेलसियास नांगौ जायो थ' जोंनि एनभारमेन्टआव 45 डिग्रि सेलसियास नङा 29, 30, 31 ओंखायनो गथा खायो थ' बेबायदि जायो थ' बेयाव फुदुंनाय लोगो नैबेयाव बे 45 जानानै लिकुइड थाबाय थायो आरो लं लास्टिं जायो दे थेंक इउ फोरमायना होनायनि थाखाय बिथाङा जा नैबे बेरे बिदैनि सोमोन्दै फोरमायना होबाय बेनिफ्राय आङो दायो लागोन मोनसे नाथाय मबेखौ लागोन जादों आं मबे मोजांसिन बेखौनो बासिनानै हरदो दे मोजाङानो नैबे मास्टार्डनि बेसरनि ओमफ्राय नैबे जाहैबाय माल्टिफ्लर बे बेलेग फ्लावारनिफ्राय जेब्ला हाग्रायाव दोनहैयोबा माबा सिजन टाइपआव माने जों हमना मोना ना बबेनिफ्राय लादों दा बेसरनि सिजन नालाय दा नै बेसरखौ जों मोनो बे आरो जेनेबा थिग दं दे आं गाबोन फैगोन ट्रेनिंआव दे थिगानो जोंहा नैबिथिं गोबां दखान दङ आरो नैबेयाव जोंहा ट्रेनिं जायो आरोना ट्रेनिं हलखौ आङो नोंथांमोननो दिन्थिदों नैबेयाव ट्रेनिं होयो नामा नैबिथिं दङ नै गाजा बायनासो लादों ओरैनो लायाखै बायनासो लादों नैबेयाव जोंहा मा ट्रेनिं जायो आरो न बड'लेण्ड एग्रि एलाइड एक्सप' 2023 बेयाव ट्रेनिं होदों ना जोंहा थैसामफाय दिनै हानिनि जाबाय ना आरो फिसारि दं बेनिफ्राय फार्स्ट दं एग्रि बिदिनो जाबाय थागोन बेनिफ्राय गुबुन डिपार्टमेन्टनि जालांगोन आरो बिदिनो न जिखुनु डिपार्टमेन्टनि आरो दे अब्ला थाथ' न थांबाय थानोसै आं एसे भिडिअ खालामदों आरो नायथिंदों आरो बिदिनो बुस्थुफोरबो बायबाय दा नैबिथिं आं दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो मा दङ सोरनो नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन दा नैबेयाव हेन्डलुमनि बड'लेण्ड रिजनेल एफेक्स वेलफेयार
बिथिंनि जोंहा नैबेयाव जाहैबाय एग्रिकालसार सेक्टरनि जाहैबाय आरो बेयाव नै जोंहा गायनाय फुनायाव माबायदि मुवाफोर नांगौ नैबेफोरखौ नायना लानो हागोन नोंथांमोना नै जुदि गोनां जायोब्ला नोंथांमोना लांफैनोबो हागोन बेनिफ्राय नै जोंहा नैबे मिल न' मिल नैबे नैबेथिं आङो दिन्थिदों नोंथांमोननो अब्ला आङो बिदिनो आरो गुबुन भिडिअ लाबोनो नाजाबावगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबाय अब्ला आङो बिदिनो गोबां नायबाय बेरायबाय आरो भिडिअ लाबोबाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला फैनानै नोंथांमोना बेयाव खबर लाफैनो हागोन आरो माबाफोर गोनांथि जादोंबा एग्रिकालसार सेक्टराव नोंथांमोना बेयावनो मोननो हाजोबगोन गासैखौबो नायनानै हागोन आरो बेजों लोगोसे गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासैखौबो नोंथांमोना मोननो हागोन आरो जुदि सोरबाफोर बेयाव ट्रेनिं लानो गोसोबा लानो हागोन गोबां डिपार्टमेन्टनि दङ जेरै फिसारि जेरै हानि बेनिफ्राय आरो जोंहा बिदिनो एग्रिकालसार बिदिनो गोबां डिपार्टमेन्टनि ट्रेनिं जागोन बेयाव आरो होबाय थादों जोंहा नोंथांमोना गोसो दङब्ला लाफैनो हागोन नैबेयाव फिसारिनि जोंहा बेयाव नै ना बायदिसिना फिसिदो सानाव दिन्थिनो हायासै आं नोंथांमोननो मोनावसो दिन्थिबाय हायोब्ला आं गाबोन सानाव दिन्थिनो नाजागोन नोंथांमोन आं फैनाया थारमाने सानावनो सफैनाय जादोंमोन नाथाय आङो सानाव बे लाइनथिं हाबनाय जायासै गुबुनथिं आङो हाबबाय बेनिखायनो आङो सानाव नोंथांमोननो भिडिअखौ लाबोनो हायासै आङो मोनावसो लाबोनाय जाबाय जुदि आं सम खाबु आरो मिलायोब्ला गाबोन सानाव दिन्थिनो नाजागोन नायलांबानो जाबाय नैबेयाव जोंहा एग्रिकालसार सेक्टरनि माखासे बेयाव नुथायफोरखौ दिन्थिदों नै पिकचार आरो बेयाव फटक शुट जुदि सोरबाफोर फटक लानो गोसोबा लाफैनो हागोन बिदि फटक लानायनि थाखाय सुबिदा खालामनानै होनाय जादों आरो जोंहा गोजोन गोरोबथानि जि दिनै बिटिआर एकर्ड डे सान बेखौ लोब्बा लाखिनानै बिदिनो माखासे आङो भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननो मोजाङै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोबां मानसिफोरा जोंहा दासो फैबाय थादों नै आदा मोनाबो सफैबाय आदा दासो सफैदों नामा नोंसोरलाय नंगौ खेला नायबाय जोंबो एगजिबिसनाव दसे थाबायहैबाय थाबायनानै दा प्रग्रामा जासिनो बेयाव हाबैसै नोंसोरलाय हाबथ'ला दे थांना फैदो होनबालाय थाबायना फैदो दे जागोन लासैनो लेटबाबो जेबो नंला न अब्ला नै जोङो एखे लोगोसे जोङो फैदों आरो जोंनि स्टाफ बिसोरो नायनानै लादों नै आरो माखासे दंबावोमोन नाथाय बिथांमोना लोगो एरायलायनानै बबेथिंबा थाहैबाय नाथाय दायो जोङो बिथांमोनखौ लोगो मोनलायगोन आरो दा नै मेन पेन्डेल थांनाय लामा आरो आङो मेन गेटथिंनिफ्राय ओंखारबोनाय लामा आङो नैबेखौबो नोंथांमोननो दिन्थियो जोंहा नै बिथिंनिफ्राय फैयो मेन गेट हाबनाय लामा बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय सारियालि बेयाव बेनिफ्राय आरो जोंहा ओमफ्राय नै बिथिं थांबाय मेन पेन्डेलाव थांबाय बियो मिटिं हलाव बेनिफ्राय नै बिदि डेक'रेसन खालामनाय जादों जोंहा नैबेयाव नै नायनानै ला नैबेयाव दङ जोंहा उपेन्द्रनाथ बिथांनि जोंहा बेयाव स्तम्भ दङ आवार फादार जोंनि बर'नि बिफा जायखौ होनना बुङो दिनै जोङो बिथांखौ बर'नि बिफा हिसाबै जोङो मानियो बर' माहारियावनो बिदि बेनिफ्राय जोङो दायो मेन पेन्डेलाव हाबहैनोसै आरो दा नैबिदि डेक'रेसन खालामदों आरो जोंहा नैबेखौ जोंहा मा होनना बुङो बेलुन लांदों जोंहा गेस बेलुन जोङो बेखौ दायो उरायगोन माने बियो जोंहा मा होनना बुङो बिटिआर गोरोबथानि जि दिनै सान बेयावनो बेखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि थाखाय बेखौ उरायगोन गेस बेलुन लाबोदों बेलुन बेखौ बिरहोगोन दायो जोंहा बेयाव गोमो गोथां गुफुर बेनिफ्राय आरो गोजा नैबिदि गाबनि बेलुन बिरहोनाय जागोन बिनि खालि नुनो हागौ सियारखौ नाथाय फुल जागोन आरो नैबेयाव बिटिआर एकर्ड डे सेलेब्रेसन हाबाफारि जागोन नैबेयाव ओमफ्राय जोंहा नैबेफोराव गोबां बिदिनो बर'नि माखासे पिकचार बा नुथायफोर दङ आङो बेखौ भिडिअ लाबोजोबनो हानाय नंलादां
अब्लाबो जि हायो दिन्थिनो नाजागोन जाने बर'नि संनाय खावनाय दानाय लुनाय बेयाव गासैखौबो होजोबदों आरो नै दायो जोङो मेन पेन्डेलाव सफैबाय जोङो बेयाव दा जिरायनोसै बेनिफ्राय नै मोजां दा नैबे सावराय मेलाव जोंबो दसे बाहागो लानोसै आरो आङो बिदिनो गुबुन आरो दिन्थिलांगोन जोंहा बेयाव मा मा सावरायनाय जायो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोननो फाइनालि आङो दायो नै मेन स्टेज खाथियाव सफैबाय दिन्थिनो आरो बिदिनो आङो भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय नायलांबाय थाबानो जाबाय